जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साफ्रोमबो खौरां नायगिरि नोंथांमोनखौ गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। दिनै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी नब्लां दा बेवहायनिफ्राय जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लादों दि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बैथि बोसोरनि 10 डिसेम्बर खालाराव टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनो थाखाय थांखि लादोंमोन, नाथाय खायसे उसुबिदानि थाखाय बे डेटखौ फसायनानै 17 डिसेम्बर खालामफिनबाय मिरु आफादा। दा मिरु आफादजोंनो जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद खुंफायो हिसाबै जोंबो देग्लाय 10 खालाराव खुंनो गोनांखौ डिसेम्बरनि बेखौ 17 डिसेम्बर खालाराव खुंफिनसिगोन। दा बेखौ जोङो गासै फरायसा आरो फोरोंगुरु सार बिथांमोननो मिथिहोनो थाखाय दिनै जों खौरां बिजोंनि राहा लानानै जों फोसावदों। आरो बेवहाय जों खावलायगोन जे टेलेन्ट सार्च एग्जाम जायखौ जोङो खुङो, बे आनजादखौ खुंनायनि जोंहा गेदेरथार थांखि दङ। गेदेरथार थांखि बायदियै दिनैनि जुगा बादायलायनायनि जुग। बे बादायलायनायनि जुगाव जोंनि गामि ओनसोलनि बबेबा हाग्रा ओनसोलनि जिखि ओनसोलनि फरायसाफोरानो जाय फरायसालियाव फरायदों बिथांमोन, बर' बिजोंनि जाय फरायसा बिथांमोनाबो जेन दिनैनि बादायलायनायनि जुगाव जि कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जेन ग्र' खालामनो हायो एबा बादायलु गोसोखौ जेन सोरजिनो हायो, बे थांखिजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ खुंनाय जादों। आरो लोगोसे जोङो मोनथि मोनगोन दिनैनि बादायलायनायनि जुगाव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा दिनै बादायलायनो थाखाय बेसेबां साखाफारा, बै आनजादनि हेफाजाबै जोङो मिथि मोनगोन। जों बे थांखिखौ लानानै बे आनजादखौ खुंनाय जादों आरो खुंनो थाखाय थाग थियारि जादों जोङो। दा बेवहाय जोङो फोरमायफिननो गोनाङा बेनो जे 10 तारिख डिसेम्बर बेखौ जोङो डेटखौ थि खालामदोंमोनब्लाबो नाथाय बेखौ फावसायफिननानै 17 तारिख बा 17 खालार डिसेम्बरनि बोहैथि बोसोरनि बेखौ जोङो थि खालामफिनबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो फरायसा आरो फोरोंगुरु सार नोंथांमोन आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोननि बिगोमा नोंथांमोनखौ खावलायदों आरो मिथिहोदों जे नोंथांमोन साफ्रोमबो जेन दिनैनि बादायलु मुगायाव जेन फरायसाफोरनो जे बादायलायनाय जे मोनसे साननाय हनाय बेखौ जेन गोसोआव सोनानै होनो थाखाय जेरैखि जाया आनजादखौ होनांगौ, बादायलायनांगौ आरो फरायसाफोराबो बे आनजादखौ लिरनानै गावखौनो जे सुनांगौ, बादायलायनायाव बाहागो लानांगौ, बेखौ जोङो खावलायहरदों। आरो बेवहाय आं फोरमायनो लादों जे जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बे आफादा जि बाक्सा डिस्ट्रिक्ट जुनियर टेलेन्ट सार्च एग्जाम खुङो, बेवहाय जोङो गासै 100 मार्कनि कुइसन पेपाराव जोङो मार्कखौ होनाय जायो। आरो बेहाय जोंहा मोनबा आयदा थायो, इंराजि थायो, सानखान्थि थायो, गोरलै बिगियान थायो, समाज बिगियान थायो आरो सरासनस्रा गियान थायो। जोङो बेवहाय जे एकाडेमिक केलेन्डार बायदियै जिखिनि सिलेबासआ 17 डिसेम्बरसिमहालागै कर्सआ कमप्लिट जाहैगोन बा जोबहैगोन, जों बैसिम आइडिया खालामनानै कुइसन पेपारखौ दाननाय जागोन। आरो जों बयबो मिथिखायो इंलिसआ एक्सुवेलि मेनलि प्राइभेटनिबो माखासे फरायसाफोरा जिहेथु लिरनो होननानै आंनिसिम खौरां बुंहरदों, बे हिसाबै सरकारिनि जे सिलेबासआ मिलायैनि थाखाय जोङो मेक्सिमाम इंलिसनिखौ जोङो ग्रामारनिफ्राय लानाय जागोन। दा बिनि थाखाय प्राइभेटनि फरायसा बिथांमोनाबो बेवहाय जेबो जिंगासिनो गोनां गैया। गासैबो फरायसाफोरा मोजाङै आनजादाव जिरायनानै आनजादखौ लिरनो हागोन, जों बेखौ फोरमायथिनाय जाबाय। जोङो जिल्ला आफादनिफ्राय फोरमायबावदों दि जे आनजादखौ जोङो खुंगोन टेलेन्ट सार्च एग्जामखौ, दा बेवहाय जोङो जिल्लानि जे क्लास 7 आरो क्लास 8 खौ जोङो जिल्लाया खुंगोन। बे हिसाबै बे आनजादनि जे फिथाइ, बे फिथाइखौ जोङो 2024 मायथाइनि जानुवारि दाननि गिबि सप्तायाव फोसावगोन। आरो फोसावनायजों लोगोसे जोङो बेवहाय टप 5 सायख'गोन, क्लास 7नि टप 5 आरो क्लास 8नि टप 5 सायख'नानै जोङो बाक्सा जिल्ला एबसुनि जे जानो गोनां जानुवारि दानावनो जे कनभेनसन, बे डेलिगेट कनभेनसनाव जोङो जाय टप 5 मोननो हानाय फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायगोन, मान बावगोन। जों बे हाबाफारिखौबो लाफानाय जागोन आरो बेखौ जों दिनैनो फोसावदेरनाय जाबाय।